तांगशालो 29 कृष्णपुर विधानसभानि मंगियाकामी ब्लक बाय खबजाक आमचायो नबारवातियो नखुक बायजाक काइब्रे रिलिफ कैम्पो तंगुई तंगनाय ताखुक बुखुक रकबाय बरमगना महेंद्र देबरमा बिनि बदल रकनतियै थांगै जे चुकमानि याफारि कगलाम सालायका ते सालकिसा सकां ताखुक दिरेस देबरमा हा सिनस्रेबजागै लांमा जनानि नुखुंनि बरक रकबायबो कगलाम सालायै पाइथाको तेलियामुरा SDM हाबानकनि SDM बाय कक सालायका बोबा हाइके दाक्ति दाक्तिनो चुबावै माननो हिनै SDM खक बाय थांनो कगरिखा साननै सालतामनि बिसुंगनो जतनो सामुं जाबायना हिनै तेबो शाखा जतनो चेरि नायजगै तंगो हिनैबो शाखा ब्यूरो रिपोर्ट नॉर्थ ईस्ट त्रिपुरा।